दिनै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 64थि दिनै जोनोम सान आरो बे जोनोम सानखौ दुलाराय बर' फरायसा आफादा फरायसा सान हिसाबै गोलाव समनिफ्राय जोङो फालिबोदों आरो दिनैनि बे गोथार सानाव दुलाराय बर' माहारियानो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ गोसोखांदों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै दिनैनि बे फरायसा सान आरो बड'फानि जोनोम सानजों लोगोसे लोब्बा लाखिनानै दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बुहुमाव थांनानै थानाय बर' फिसाफोरनो गोजोन आरो हामलायनायखौ जों बावहरदों आरो लोगोसेनो बड'फानि जिउ आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोननि जायगा मोनो आरो बिथाङा थांना थानाय बर' फिसाफोरनो जाहाथे लामा दिन्थिहरनो हायो बोर सारस्रिहरनो हायो बेखौनो आनान गसाइनि खाथियाव जोङो आर'ज गाबदों। दिनैनि बे सानाव जोङो गोसोखांदों जे बुहुमाव दिनै कभिड-19 बा नभेल कर'ना भाइरासजों साग्लोबजानानै दिनै 30,000निबो बारा सुबुंनि जिउ खहा जाबाय, बिथांमोना रुंसारि जाबाय आरो 7 लाखनिबो बारा सुबुङा दिनै बे भाइरासजों दिनै इनफेक्टेड जादों। दा बेनि थाखायबो आनान गसाइनि खाथियाव दिनैनि बे गोथार सानाव जोङो आर'ज गाबो जाहाथे बुहुमाव जि महामारि बा गिख्रंथाव जि थासारि बे थासारिनिफ्राय जाहाथे सुबुं माहारिया रैखा मोननो हायो बा जों बेजों जुजिनानै थांना थानो हायो बा जों बेनिफ्राय बारग'नो हायो। दिनैनि बे सानाव दुलाराय बर' फरायसा आफादा बड'फानि जे सान्थौ आरो सानस्रि बड'फाया होनानै गालांनाय जायफोर मोन्थोर आलादा रायजो सोरजिनायनिफ्राय लानानै बर' हारि गेरेमसा दानायनि जिफोर सान्थौ आरो सानस्रिखौ जोंनो होनानै गालांबाय जोङो फिन खेबसेबाव जोङो समायखेरा लादों बड'फाया होनानै गालांनाय बै माइलस्टोन बा खुन्थियाखौ जोङो मोनहैनो थाखाय जायफोर खामानिफोरखौ जों मावलांनांगौ रांखान्थि बिथिङाव सोलोंथाइ बिथिङाव राजखान्थिक अधिकारनिफ्राय लानानै समाजारि थासारि सोलायहोनायनि थाखाय समाज जौगाहोनायनि थाखाय गासैबो बिथिंखौ जोङो हाबा मावलांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो फिन बेखौ गोसोखांदों आरो लोगोसेनो बुहुमाव थांना थानाय बर' फिसाफोरनि आबुं गुस्लायनायनि थाखाय बुहुमाव थांना थानाय बर' फिसाफोरखौ जौगाहोनो थाखाय बा हारिखौ गेरेमसा माहारि दाफुंनो थाखाय मिशन क्वालिटी इडुकेशन बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्जनि गेजेरजों बर' हारियाव जायफोर हाबाफारिफोरखौ जों लानानै खामानि मावबाय थादों बेखौ जोङो जेब्लाबो कन्टिनिउ खालामगोन आरो बिनि गेजेरजों बड'फानि जि सिमां दङमोन बर' हारि गेरेमसा दानायनि थाखाय बर'आव हारि हिसाबै थांना थानो थाखाय गासैबो बिथिङाव जोंनि जौगानांगौनि खामानिफोरखौ जोङो अरायबो मावलांगोन आरो बेखायनो दिनैनि बे समाव जोङो बयबो मिरु आफादनिफ्राय लानानै जिल्ला दख'रा इउनिट कमिटिफ्रा दिनै बे बड'फानि गोथार सानखौ जोङो अबजार्भ खालामदों आरो जेरावबो जों बेखौ फालिदों। गुबुन बोसोराव जों जेरैबायदि फरायसा सानखौ फरायसा फरायसुलिफोरखौ लानानै जोङो हाबाफारि लायोमोन बयबो रायजो राजाफ्रा बेयाव बाहागो लायोमोन। देग्लाय नेसन वाइड 21 डेज लकडाउननि थाखाय जों बे हाबाफारिखौ गिदिरै जों खुंफुंनो हायाखै आरो बे जि भारत सरकारनि जि एडभाइजरि दङ जे जोङो मिनिमाम ससियेल डिस्टेन्स बा गोजानाव थानानै जोङो मेनटेन खालामनानै जोङो बे हाबाफारिखौ दिनै बयबो जोंनि मावखुलियाव जों खुंफुंदों नियम बायदियै आरो बिनि गेजेरजों जोङो फैबाय थानाय समाव जोंनि जे हाबाफारिफोर मावनांगौ दङ बे हाबाफारिफोरखौ जोङो कन्टिनिउ खालामगोन आरो लोगोसेयैनो दिनैहाय बे नेसन वाइड लकडाउननि गेजेरजों जोंनि फरायसालि कलेज इउनिभारसिटिफ्रा दिनै बन्द' जानानै दङ जोंनि फरायसा फरायसुलिया दिनै न'आवनो दङ। दा आङो दिनैनि बे फरायसा साननि गेजेरजों आपिल खालामगोन खावलायगोन जोंनि फंबाय बिनानाव जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्ला फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जे न'आव थानानैनो जाहाथे बयबो फरायनायखौ कन्टिनिउ लाखियो बयबो जाहाथे फरायनायनि सायाव गोसो होनानै जोथोन लायो गावनो न'आव जिखिनि हायो बेखिनिखौ फरायनानै जाहाथे लेसनफोरखौ फोजोबनानै लायो खारन बेबायदि मोनसे गिख्रंथाव महामारिजों जुजिनांगौआ गोलाव साननि गोनांथिबो जानो हायो आरो बे गोलाव सानाव जाहाथे जोंनि फरायनाया खहा जाया जोंनि सोलोंनांगौआव खहा जाया जोंनि मेलेमा जाहाथे बुथुवा जाया जोङो ओरैनो जिरायनानै थाया बेखायनो जोङो खावलायगोन जे बयबो फरायसा फरायसुलिया दिनै बेखौ गोसो गोथारै दिनैनि समाव बोजबनानै गावनि डिउटिखौ गावनि रेसपन्सिबिलिटिखौ कनसेन्ट्रेट खालामनानै बिथांमोना फरायनाय खामानिखौ दोनथ'आलासे मावफुं होननानै दिनैनि बे सानाव आङो खावलायबाय। लोगोसे बड'फानि बे जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै आसाम सरकारखौ जोङो सिगांनिफ्रायनो नारसिनबोदों जे बेखौ एकाडेमिक केलेन्डाराव सोसननानै फरायसा सान हिसाबै अबजार्भ खालामनायनि थाखाय आसाम सरकारा मर्यादा होनांगौ होननानै बिथांमोना बे दाबिखौ लानानै मावफुंगोन होननानै जोंनो खोथा होबोदों नाथाय दिनैसिमबो कागजे पत्रयै जोङो मावफुंनानै होनाय नुवाखै
दिनै बिटिआर सुक्ति जानायनि उनाव गोदान मोनसे थासारि गोदान मोनसे सरकार फैनायनि लामायाव बिटिसि सरकारखौ जोङो सिगांनिफ्रायनो बुंबोदोंमोन जे अन्तत बिटिसि ओनसोलाव बड'फानि जोनोम सानखौ फरायसा सान हिसाबै जोङो फालिनो हायोब्ला सरकारा मावफुंनांगौ होननानै नाथाय बिथांमोना थांनाय 17 बोसोराव बे हाबाफारिफोरखौ मावफुङासै आरो बिथांमोना बेखौ मावफुंनो थाखायबो नाजायाखिसै दा बेनिखायनो फैबाय थानाय समाव बिटिआरनि जि सरकार जागोन आरो जि आसाम सरकार माने जोंहा दङ बिथांमोनजों सावरायनानै दुलाराय बर' फरायसा आफादा फिन नारसिनगोन आरो बेखौ जोङो जाहाथे एकाडेमिक केलेन्डाराव सोसननानै फरायसा सान हिसाबै जों फालिनो थाखाय जाहाथे जों खाबु मोनो आरो आसाम सरकार बिटिआर सरकारा जाहाथे बेखौ मर्यादा होयो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा बे खामानिखौ जों मावगोन।